खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि अल आसाम बेंगली युथ स्टुडेन्ट्स फेडारेशननि 18थि मिरु जथुम्माया जानो थांगासिनो दं। गुवाहाटीनि लाल गणेश मन्दिर फोथाराव 27 डिसेम्बर खालि अल आसाम बेंगली युथ स्टुडेन्ट्स फेडारेशननि 18थि मिरु जथुम्माया खुंफुंजागोन। जानो गोनां बे जथुम्मायाव नोंथांमोनखौ रंजाहोनो थाखाय देंखोगिरि मर्मिथा मित्राया बाहागो लाफैगोन। नंगौ 27 डिसेम्बर खालि गुवाहाटीनि लाल गणेश मन्दिर फोथाराव अल आसाम बेंगली युथ स्टुडेन्ट्स फेडारेशननि 18थि मिरु जथुम्माया खुंफुंजागोन। नंगौ 27 डिसेम्बर खालि खुंफुंजानो गोनां अल आसाम बेंगली युथ स्टुडेन्ट्स फेडारेशननि 18थि मिरु जथुम्मानि बे हाबाफारियाव गेवलां मेल जथुमनायजों लोगोसे बेलासिनि 4 रिंगायाव जागायगोन हारिमु मोनाबिलिया आरो बे हारिमु मोनाबिलियाव नोंथांमोनजों लोगोसे बाहागो लाफैगोन देंखोगिरि मर्मिथा मित्रा बिथाङा। नमस्कार मैं मर्मिता मित्र और आपलोक जानबले पाई अत्यंत सुखी होइसो 27 डिसेम्बर 2025 मैं आहि आसो गुवाहाटीर लाल गणेशत सदৌ অসম बंगाली युव छात्र फेडारेशनर केंद्रीय अधिवेशनत गीत परिवेशन কৰিবলৈ অনুষ্ঠানৰ লগত জড়িত সকলোকে অন্তৰৰ পৰা বহুত ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো আৰু সকলোকে লগ পাম বুলি আশা কৰিছো। Thank you so much for the invitation. See you all there.